Lotari फिदिंग्राया बेनो लटार लादों लायाखै नोंसोरो लटारिखौ लानोसो नागिरदों आब'आलाय मोनखासिगोन ना बे गसाइ जेनबाय लोगो सनानि बादि गोमो गोमोलायबावसो बेनो satu banesin ini unahay angge siनायथि होनो आखायाव लादों जोंनिनो बोसोनगिरि दङ सानै जोंहा बोसोनगिरि गिबियै सानै आरो ओरैनोथ' बोसोनगिरि हिसाबै साब्रै दं खिन्थु जोंहा मस्ट एक्टिभ जायफोर बोसोनगिरि बिथांमोनखौ आं सिनायथि आखायाव लादों बिनि गेजेराव जोंहा बोसोनगिरि हिसाबै आलायारननिनो बर'नि गिबि बिजाबनि बिनि बिथोनगिरि बिनि बानायगिरि आङो सिनायथि लानो थाखाय खावलायबाय बा सिनायथिनि थाखाय खावलायबाय बिथांखौ जों गांसे आर'नाइजोंबो बरायनो खालामबाय बिनि उनाव गावनि सिनायथिखौ होनायनि थाखाय आदाजों लोगोसे सानैसिम रोजा रोजा साबायखर थाबाय बिनि उनाव जोंहा सासे दंबावो एकदम जोबोद एक्टिभ मावथि बोसोनगिरि जोंनि पिडिसि हिसाबै जेब्लाबो नांथाबबाय थानाय बेनो जाहैबाय जोंहा सिगां समावबो बिथाङा फैबाय थाखायोमोन आरो गोदोनि दाबो बुंनो थाङोब्ला एक्टिभ मावदों आंबो हाबाफारियाव थानो होननानै आं गावखौ लाखिनानै सानदों मानो होनब्ला बेयो बिदियाव आरो बड'फोरनि आर्टिस्ट बे जोंनि रांखान्थि आंखालनि थाखाय बेखौ खालामनाय जादों खेला हिसाबै दंमोन जिहेतु लकडाउन होननानै जाबा बेबायदि बर' इन्डास्ट्रियानो जा रांखान्थिनि सम्पद आरो जोंनि फिजिकेलनिफ्राय माखासे खामानि मावनो लागासिनो दं बेफोर हाबाफारिफोरखौ खामानिफोरखौ सानजाहा आलायारन दाउसुरा जोनोम पुरि नागारनानै अननाय साननाय नेवसिनानै जावलाङो जिउ दिनावबो हारसिङै दाउसुरा बे संसारा
बोरैबा मोनसिगोन अ बिदिसो माने दोननानै लायनो हाला बेखौ मा दोनबावनो बिदिब्ला जोङो खेलाखौ जागायनोसै जोंहा जाजमेन्ट बिथांमोनखौबो थिखानानै लानाय जाबाय आरो जोङो लिरगिरि हिसाबै जोंनिनो केडिसि बिसानि अर्गानाइजिं गिबि प्राइज एबा सेथि प्राइजनिफ्रायनो जागायनानै बाथि प्राइजसिम दैदेनलांनाय जादों दा जोङो बे समाव बिदिब्ला जागायनोसै जों दहायनो खिन्थाखानाय जादों जे हाउस नाम्बारा नैबे जागोन आरो नैबे सेकेन्ड जोंना माने लास्ट नाम्बारनिफ्रायसो जोङो खेलाखौ जागायनाय जागोन लास्ट माने जोबथा नाम्बारनिफ्राय आरोखि ना माने जोङो ओरैबायदि गेलेगोन बेवहाय दङ सेथि प्राइजआव हमनानै लाबाय बेवहाय मोनसे अनजिमा जाबाय बेवहाय जुदि जोंहा माबा जायोब्ला बेवहाय अनजिमा गैयै जायोब्ला माने टिकेटआव गैयै अनजिमा जाना होयोब्ला जों बेखौ केन्सेल हमना लागोन आरो माने खेबसेल' खोमोरनाय जागोन आरोखि ना बेखौ माने गासिबो केन्सेल जायो माने माबा जागोन नालाय टाइमाबो लस जागोन जोंहा माने बांद्राय मोनायोब्ला फोथायनो गोब्राब जायो औ बिदिब्ला जोङो फार्स्टनिखौल' जों खोमोरफिननाय जागोन फिन गिदिंहोफिननाय जागोन आरोखि ना फार्स्टखौ ओमफ्राय जोङो खेलाखौ ओरैबायदि जागायनो नागिरदों नै बेवहाय 1 2 3 4 मोनब्रै अनजिमा थागोन जोंहा मोनसे कुपनाव बेनिखायनो मा जोङो माने जों 1 बाय 1 फिदिंगोन आरोखि ना जोबथानिफ्राय जों जागायगोन रावबो दा हमथ'सै एसे साइडआव थाथों नोंसोरो एसे पास होदो आरोखि सासेल' हाबो बे जायगायाव रेडि नामा जों सिगाङावनो खोन्थाखादों जोङो नाम्बारखौहाय राइट साइडनिफ्राय माने आगदानिफ्राय जोङो जागायनाय जागोन बे हिसाबै जोङो नैबे खोला फारसे थानायनिफ्राय जों स्टार्टिं खालामगोन जागायसिगोन आरोखि ना दा बिदिब्ला ट्रायल नायनो नामा खेबसे ओरैनो दे ट्रायल नायदे खेबसे खनसे ट्रायल नायनो दे गासिखौबो ट्रायल नायगोन दे खेबसे खनफा आखाइ होफिननो नांला आरोखि ना बे हारसिंनि माने गाव माबा खालामखागोन आरोखि ना नों माखौ हायखांबानो जाबाय नोङो बेबायदि आरोखि रोंसिगोन दा ना हायागौमानि फिदिंथिं गैला दे जिरायहैदो Underline dong ya? Underline dong. 9.
एरायबायलै ओमफ्राय बिदि मिथा फामो एसे दे जाबाय नै दे बिथां जाखो सिरिज नाम्बार थांखो 3897 थांखो आदा सेकेन्ड प्राइज दंबायो एबार आं फाननायमोन ओरैनो जाबाय दे जाबायलै नाम्बारा जाबाय 4635 4635 4635 आरो ब्रैथियाव दङ स्पर्ट साइकेल बेनि सिखारनाय नाम्बारा जाबाय 2963 29663 आरो जोबथियाव दंमोन स्मार्टफन बेयाव सिखारनाय नाम्बारा जाबाय 1493 1493 दा दिनैनि सिखारनाय नाम्बारखिनिया बेखिनियानो मोजाङै मोजां जाफुंलांबाय होननानै आं फोसावबाय आरो रिजाल्टआबो ओंखारबाय आङो कमिटिखौ बे रिजाल्टखौ फोसावनो थाखाय खावलायनाय जाबाय गोजोन्थों अमर सार आरो लोगोसे दंबावोमोन जोंहा गावबो बर' सावथुन महरगिरि मानगोनां धरमराव बसुमतारी सार बिथांमोना गुबैयै जोंनि बे लटारि खेला सालायनायावहाय जाजमेन हिसाबै बा सायख'गिरि हिसाबै जोंनि बे खेलाखौ मोजां सायख'नानै होलांबाय लोगोसेनो आं आसा खालामो जोंनि जिहेतु बे खेला गेलेनाय बेवहाय रावबो गुनो गुदु जायासै होननानै सानबाय बेनि थाखायनो आङो फिन आरोबाव खेबसे जोंनि बे खेलायावहाय मा क्लासआ सोनाव थांखो बेखौथ' मिथिला आङो खालि नाम्बारफोरखौ फोसावनानै होनो सानबाय जोंहा दंमोन सेथि प्राइजनि थाखाय 3897 बे नाम्बारा जानानै थांबाय नैथि प्राइजनि थाखाय 4722 बे जानानै थांबाय थामथिनि थाखाय 4635 बे जानानै थांबाय आरो ब्रैथिनि थाखाय 2963 बेबो जानानै थांबाय आरो जोबथि प्राइजनि थाखाय बाथि प्राइजनि थाखाय 1496 बेखौ फोसावनानै आङो जोंनि बे जाफुंनानै दिनैनि जोंनि नैबे KDC बिसाजों खुंफुंजानाय लटारि खेलाखौ जाफुंसार होनायाव मदद होफैनायनि थाखाय आङो KDC बिसानि आफादगिरि जानानै बयनिसिमबो खनसेयैनो साबायखर बावनानै दिनैनि बे मेलखौ एबा दिनैनि बे लटारि खेलाखौ जोब्बाय एबा फोजोब्बाय होननानै डिक्लेयार होबाय एबा फोसावबाय गोजोन्थों।